उदालगुरि जिल्लायाव गोजौसिन बिजिरसालिया हाग्रा बिफाननि सिङाव थानाय बाला अन्थाइ आरो खनिफोरखौ बोखांनायनि बिथोन होफिनबाय। गोजौसिन बिजिरसालिया उदालगुरियाव हाग्रा बिफाननि सिङाव थानाय बाला आरो अन्थाइनि खनिफोरखौ बोखांनायनि मोन्थाइखौ होफिनबाय। खमैबो 4 दानसो नेनायनि उनाव उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि DFO मुस्ताफा आली आहमेदा खौरांगिरिफोरनो फोरमायोदि उदालगुरि जिल्लायाव धोनस्री हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय बाला आरो अन्थाइनि खनिफोरखौ गोजौसिन बिजिरसालिनि मोनसे बिथोननि गेजेरजों बोखांनो गनायथि मोनफिनबाय। जिल्लायाव खनिफोरा बन्द जानायलाय बाला अन्थाइ फालांगिफोरा दुखुआव गोग्लैदोंमोन। जिल्लायाव गुबुन गुबुन जौगाखां खामानिफोरा थाबथानानै दंमोन। माजबाटनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट NBT लाइभ।